Iya. Dari ini pasti terang. Đẹp chứ mình ạ. Ngáp đi bác sĩ ạ. Boleh. Krishna dia lain jump. बिदिबाथ' जेबो नङा आराम फरायनो हायो ओइ अन्थाइ गिदिर गिदिरखौसो ओइ टिउबलेसखा जेबो नङा लासै मोनहैखायो टिउबलेसना जेबो नङा आंनिया नंगौ नामा गोदोनियावहाय बम होनानै माबा थाबथालायहोनाया हा माबा बिरखोलायनाया गस्लाय बेरखोना बे थाबथाहैनाय गोजौआवहाय बिफां गैलानो खोमा ना बे मा जाखो हो बैसोरो लेंहरदोसो लेंहरदो ए नैलाय नै जाखोना नोङो नैलाय नै नुफेरबाय हाग्राखौ नुफेराखै नोङो ओहो नुफेराखैमोन खेबना ला फैलाय होखाबाय ना नै होखानायखा फैलाय दोनना हरबाय खुगायावनो दंखायो मालाय नै नों जागासिनो ना ओइलाय बे मासेल' नामा मासेल' हा मासेल' ओमफ्राय बैहाय सोर दं बैहाय हा होद ओरैबो दं नामा अफायबा ओरैबो दं नामा अफायबा है रावदा हो र' जाथों जाथों मालाय बिफां बिलाइ जादों बिराद खाथ्राखा माराम रामनो नुबाय औ दिनैसो नुदोंलै सयथिबो बिराद गोबाव जायोमोन नुयैया नोंसोर टाउननिखौसो नुयोब्रा नै लाबोफिनदों सिनायाना बांद्राय आदिबासिबोना हरैहाय ओमफ्राय बेजोंलाय औ दिनैहाय बाबुमाना आंनोहाय बाबुमा दिनैहाय आंनो माबाया बिसोर सानैया मैदेर देखायबाय नङाबा गियो गोगोमनो आंहालाय मा जाखोब्रा सानदों नोंसोर दहाय लेंहरनायाव थाथ' होननाय नुहरबाय मैदेर मैहाय औ ना दं ना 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 बेसेबां ओइ र' ना दं ना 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 र' मा ना ना मोनदों ना बेसेबां बेसेबां केजियाव लागावबायलै सयथिबो फवायाव 100 बाव फैहोलाय बे बामि दं होगासिनो नै दै गारलागासिनो दैया एसे लाखिथ' र' दागाथ' औ अबहाय दं बामियालाय बे माबेलाय खांख्राइ बामिया बामियालाय फिसा फिसासो फिसा फिसा गोथाव जायो ओरै बारदों हरै बारलांदों होनबा जों हरै नुगोन दाहाय ना बामि बे फवासे जायाबा होगोनब्रा गरमखाब्रा फारलेबो खाथ्रा थगाय नामा अमा दाननाया माने बांद्राय जाबाय बांद्राय जाखायो औ दे थिखोदो थिखोनाय फवासे थिखो बांद्राय एथ' गोलाव गोलावखौ सोर जानोब्रा बुरखा बेसेबां अन्थाइ जाबनाय नामा लागायसे मानियाव बेसेबां 150 मासेसो जागौना फिसासानो औ बेखौ फिसा फिसा खालामनोसै ना
हरदोब्रा मासे हरबावदो फ्रियावहाय सेरद्रा जायाखै बेयो जोंहा लस जायोना लामायाव बायनाया हो होमबालाय मेरला खामायोमोन नोंसोरो नोंसोर होनबा हिनजावखौ फिसा लानो हागौन ना फराय हाया बिदिबा हायोब्रा ओइ होमबालाय बेनिफ्राय माने एथ' माबायदि खारबाय थायो गुबुनजोंलाय नोंसोरबा हायोना लानो गदायखौ हो मा लानोसैल' लानांगौ दा लानांगौ जासिदो थ' गारि फैबाय दे बासा फैबायलै माबा गबाय नामा माबा जादों ए माथोलाय Pamsar. Kau ah? Pamsar. Kenapa barang kali pamsar kau? Rasta tadi na. Patre. Pamsar. Oh. Tuh boy, so cibu. Bus kerana lah. Laupan ni. Sini. Ubujeng. Hah? Ubujeng hai. Oh, bijeng lai. Oh, rimin na utai ya? Oh, bini skau biya. Lagau. Juta ya ses. Juta kan nanti ne. Lang baik. Anda mulai skin biya. Anda bos juta ya siapa tadi ses kasih. Yes. Si bayna juta siapa? Ha? Dia habis bay singau. Lau pani ya. Ses. Si bay. Malah benar जाबाय ओइथिंसो बिराद दं अन्थाइया सोनाबजों अन्थाइयानो गैया नै बिथिंजाय बेसरा सिगायावहाय बिसनि मोननायाव लस ना लाब हो औ सरबासो जायोना सरावनो मोनोना बिगा हिसाबखौ होयोब्ला लस जायोना ने सालाय मारै जाखोब्रा दे थाब थौ जोंहा मोनालाङो बर' अफाय दं बावनो उन्दुयो खोमा गोजौहाय बोराय बुरै ना गिनांगौ जेबो गैया बेसर लांनो नागिरदों मा बैहाय बेलाय मालायसो बेखौनो बे बावलाबाय जोंखौहाय साइसखाया बायसखायानो थ' बबेहाय नैबे आरो सानदोंमोन मा हादानावहाय सिख्लाफोर गैया जों दा फैबाय सेरमांगा जिं अन्थाइया गोगोम दंखायो हाराखौनो दैया बे खयना गोलैयो दस नाम्बार दाना बारनांगौआ बिदिङालै बिसिगोन नालाय बिसे हा बिदिं नङालै जा दमना थैगासिनो बियो आला खेथे खालामो जुखे बैबो थाबायदां लामा थाबायदां ए नों थाङो हा
lama đây vậy đi bây mình xích mình mới coi được trong này ô cái này bây giờ này mấy đám nó ôn thằng gần em chưa chưa ủa bây giờ thôi lama đây đấy các bạn ui lệ làm cái gì vậy phải con chim bây giờ hay có vậy cái gì không phải nó phi cơ làm gì không mơ đang chụp rồi nè hả làm bạn chụp này mơ ôi bắt tôi chuyển đường đi vào đấy đi làm mình vừa không có chụp bây giờ đâu có gì à yes đàn ạ có vậy ô mình là khí mình là phí nữa lấy đi vào vậy đi mà chắc là cứ chụp nó có hay không cứ chụp chứ đi cứ chụp nào cái thứ dùng nào đúng rồi hả bây giờ làm gì à không làm ra dương cũng đã xì lắm mà lại hả kia ô vậy đúng rồi là ngoài xã 무슨 그냥 그때 파티 당길라 술 거야 오 말이야 그 시티바 진짜 나 혼자 얘기를 해 가오르 바이 가크리 그럼 다 그럼 내가 간 가이야 게 칼렌자 와 다이 빌런 그라트 필름 자이